बेजों सुजायो ना? औ सुग्रा जन्थ्र देनजारलै सारि केजि जादों ना? सारि केजि मस्ला होखाबाय ना? औ होबाय आया गोथाव गोदै हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जों सानैजों दायो उदालगुरियाव थांगासिनो दङ बड'लेण्ड नेत्रालय बयबो मिथिखायो जानो हागौ माने मेगननि डक्टरनियाव थांगासिनो दङ आरो जोंहा नै बे बिथाङा माने दिनै मेगननि माने एसे प्रब्लेम जाब्रबदों माने मेगननि प्रब्लेमाथ' दंखायो खिन्थु दिनै एसे बारा जानाय मोनदोंनो बेखाय माने जोङो दायो चेक खालामनो थाखाय मा जामारदों बेखौ नायनो थाखाय जोङो बड'लेण्ड नेत्रालय उदालगुरियाव थांगासिनो दङ स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो थांनानै मा होनो नायहैनोसै आरो मेगना मा जामारदों ओरैनोथ' आंना मेगना मास मोनसेसो माहाय बारा जाखाबाय ओरैनो मोदै गबाय थायो आरोना गाबनोबो ओंखारा दुखुबो जाया ओरैनो मोदै ओंखारबाय थायो ओमफ्राय बेफोरबायदि मोदै ओंखारबाय थायोबाथ' ओरैनोथ' ओंखारा नालाय मोदैया माबा मोनसेसो प्रब्लेम थागोन आरो दुखुबो जानो नांगोन मोदै ओंखारबा दा दुखुबो गैया गाबनोबो ओंखारा ओरैनो मोदै ओंखारबाय थायो ओमफ्राय दिनै हठाथनो एसे बोरैबा जाब्रबदों आरोना दसेनो नुवा जाब्रबलायदों ओमफ्राय बिराद मेगन फिथाइया सादों दाबो सागासिनो दानाय माहाय खमायबाय खिन्थु दै बिराद सादोंमोन मेगन फिथाइ सादों खर' सादों ससमायाबो सोलायनांसिगोन नामाथाय बोसोरे बोसोरे सोलायनो होबाय थादोंमोन बोसोरबो जाबाय ओमफ्राय बेफोरखौनो एसे नायनो थांदों आरोना ओमफ्राय बोथोराबो बिराद गरम नालाय जोङो बे मा होनोमोनलाय बे गलन्दि खिनियाव बिराद खुसेर बिदै फानो नालाय ओमफ्राय गरमखायनो खुसेर बिदै लोंनो लुगैनानै खुसेर बिदै लोंबाय जोङो लोगोसे नै माबाबो लाफाखाबाय तरमुस गरम बोथोराव जानो बिराद मोजां मोनो नालाय नाथायबा जों बेखौ दायो जाया गाबोनफोर जानो होननानै लादों आरोना ओमफ्राय जोङो दायो ब्लग भिडिअ बानायलांबाय थानोसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो ब्लग भिडिअआथ' ओरैनो सिम्पोलसो जों थांखोखौनो लालांनाय बिदिबाबो सोरबा सोरबा नायनो मोजां मोनो नालाय बेनिखायनो बानायलांसै आरोना मेम'रि नायलांबाय थादो आरो फाइनालि लोगोफोर बड'लेण्ड नेत्रालयाव जों सफैबाय नै बिनि एन्टार सिङाव मा दङ बेखौ एसे देखायनो नाजानि नायलांबाय थादो फार्स्टआवनो दङ जोंहा नै बड'लेण्ड नेत्रालयनि रिसेपसनिस्टफोर थायो नै बेयाव आरो बिनि उनाव दङ नैबेथिं मेडिसिन सेक्टर दङ ससमाफोर मेडिसिन ससमा बानायग्राफोर थायो आरो অলপ হাই কর না আর जोंहा नैबेथिं खमाबो पारें ना बेयावनो माने बेयावनो चेक खालामो मेगनखौ नै मेसिना नायदो एडभान्स टेक्नोलॉजी नैथिं मेगन नायग्रा जन्त्रफोरा दङ नै डक्टरा बेयावनो जिरायो
बेयावनो चेक खालामो आरो नै बेफोरबो माने एडभान्स टेक्न'लजि बांद्राय गोबाव जायाखै लोगोफोर खुलिनाया ओमफ्राय नै बिथिं वेटिं सिट नै जोंहा सासे नेगासिनो दङ দেখা পাইলো ব্লাড ব্লাড এতিয়া অলপ ব্লাড কি আছে S E R এতিয়া Z K H S A N S Z এতিয়া N অলপ ব্লাড আছে নেকি এতিয়া ঠিক আছে आङो मेगनखौ नायजाखांबाय ओमफ्राय बारा टाइम लायासै आरोना प्रब्लेमा बारा गिदिर नङा एसेल'सो मेगन मोदै गबाय थानायनि थाखाय ड्रप होनथा हरदों ओमफ्राय बे मेगन मोदै गनाय आरो सानायनि थाखाय हरदों आरो जानाय हराखै जेबो बेयाव आं मोजांखौनो मोनबाय जानाय हरैखौ आं ओरैनोबाबो बिराद मुलि जानो बाखायो नालाय ड्रपल' लागोन होननानै फैखादोंमोन ओमफ्राय ड्रपल' मोनबाय आरोना ओमफ्राय सोरबाफोर बेयावहाय नायजानोबा नायजाबाय माबायावहाय बियो अदालगुरिनि गलमा सकथिं आरोना बड'लेण्ड नै उल्थासो नुबाय मामोनलाय नेत्रालय बड'लेण्ड नेत्रालयाव नायजाबाय आरो बेयाव आंबो दिनैसो फार्स्ट टाइम ओरैनोथ' आं नायजाबाय थाखायो अदालगुरियावनो ओमफ्राय बे डक्टरा दिनै फायाखैदां ना फायाखै दा आं नायजाबाय थाग्राया फायाखै दिनै फायाखै आरो बेबो मोजांखौनो नायो गुवाहाटीनि बियो सानथामल'सो फायो सप्तायावहाय ओमफ्राय दिनै फायैखाय बेयावहाय नायफैनाय जाबाय आरो मोजांसो बेयावबो मोजांखौनो नायो आरो मेगनबो अपारेसन खालामोनो बेयावहाय जोंनिथिंनिबो सोरबा अपारेसन खालामजादों होननानै खोन्थादोंमोन सोरबाफोर नायजायोबा नायजाफैदो आरो माथो बुंबावनो आंबो नायजानानै मोजां मोनबाय एसे मेगननि ड्रपबो लाखांबाय दासो एसे आराम थान्दा मोनहांबाय आरो मेगनखौ नङाबाथ' दिनै बोरैबा मेगन फिथाइया एसे साबाय थादोंमोन आंनाथ' मेगन फिथाइ साखायो आरो खर'बो साखायो नालाय ओमफ्राय एसे बारा मोन्दोंमोन आरो ओमफ्राय ड्रप लाना एसे मोजां मोनबाय ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै गरम जाबाय खोमा गारिया बोथोरा बिराद गरम बेखायनो जों नारेंखल दाब लोंलांसै एटात किमान 50 थाखा बर' ना नों बर' ए बर' बायदि नुवाखै आरो नोंखौ दे मोनसे दानलाय मोनसेयानो जायो दे आं लोंजोबनो हानाय नङाना मोनसेखौनो आं जानोसै बेयाव रोसिल'सो थायो न' माबा थाया जाग्राया थाया गोदै ना बिदिनो बारा गोदैथार नङा बारा गोदै जाखाया नायो जानो बेखौसो जागौमोन जोङो बिदिखौ नों लोंनांला अभार जाबाय नङा नों लोंजोबनो हागोन होनबा आं लोंसै आं माहाय लोंगोन र' आं बेखौ जानो दे बुंबायलै गारदो लोंनांला दे हा बथल गैया गोदै गोरलैलांबाय गोथाव गोदै नंगौना नङा
अदालगुरिनिफ्राय फैफायो रौता मोनफैबाय ओमफ्राय नैबे 9/11 रेस्टुरेन्ट जों गामिनिनो मालिका बे रेस्टुरेन्टनि मालिका ओमफ्राय बेयावहाय मुथुआ माखौबा जानो होननायखाय एसे मोनफ्लायलायबाय आरो आंथ' बारा जानो गोसो गैलामोन खुसेर बिदैबो लोंखांबाय नारेंखल दाबबो लोंबाय नारेंखलबो जाबाय अहा खाबायमोन आरोना ओमफ्राय दा मुथुआ मालाय अहायाखैनो देखायदो नै मालिका जोंना हा मालिका नुजायानो मालिका नैबेनो मा दङ वेज थालि पर्क थालि चिकेन थालि फिश थालि मटन थालि दाक थालि दाक हांसो चिकेन थालि बयलार पनिरबो दंबावोसो अमा मैथा अमा बेम्बु सुट अमा लाइ बिलाइ अमा बिलाथि अमा थाइगिर अमा सबाय अमा सामा अमा सिबिं अमा थास' अमा थारुन अमा खुमब्रा अमा अमा अनला अमा सबाय बिराद गोथाव नै बेयावहाय मालाबा जाफायनोसै दिनैथ' जाथावना नङा नालाय दिनानो दिनै बिस्थिबारसो निरामिस बेनिखायनो दिनै जों ओंखाम जाला आरोना आयो लाथा एम्फौबो मोनजागोन ना नै बेयावहाय खांख्राइबो मोनजागोननो साम'बो मोनजागोननो बाथोन एक्सट्रा आइटेम मेरला गोथाव नै साम'खौसो जाफायनांगौलै मालाबा न' बे एम्फौ लाथा बे मा ना फिसा जानो लुगैलायबाय आं बे ना गिदिर बे दाउ भाजा नैबे अमा नारजि गासै गोथाव नैबे अमा दोलायदो आं नारें जागोन मुथुआ रुटि जागोन नारें बिलाइबा बारा साइज नङा आरो मोजां नायगोन गथा गरम बोथोराव ओरैनोबाबो नारें जानो बिराद मोजां मोनो माफोर मालाबा जागोन मेगन डाक्टारनियाव थांनाय मोदै गबाय थानाय नायबाय ड्रप हरबाय बे माबायावलै बड'लेण्ड नेट्रेल गोदानाव मोजाङानो माबाया मेसिनफोरा बिराद एडभान्स पनीर जालाबाय माबा जालाबाय गरम बोथोरनि नारें बानलु होबाय आं नारें जाखाया मोनसे जाबावनोसै